खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन। दिनै 25 मार्च 2026 मायथाइ एबा 10 चैत्र दान 1432 मायथाइ बुधबार। गिबियावनो दङ मेष राशि। साननि जागायनाया थुलुंगाजों जागोन। थालांनाय खामानिखौ सिगांलांनो खाबु मोनगोन। नोंथांनि खस्थ'खौ खामानि थिलियाव सिनायजानो हागौ। गागि सुबुंफोरनिफ्राय मदद मोननायनि जाथावना दं। रांखान्थियारि बिथिङाव साननानै थिरांथा लायोब्ला मुलाम्फा जागोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमानिफ्राय गोनां बोसोन मोनगोन। लोगोफोरजों रायज्लायनाया नोंथांनि गोसोखौ स्रां खालामगोन। नोंथाङा दावबायनायनि बाथ्रा साननो हायो। सावस्रिया नर्मेल जागोन, नाथाय नोंथाङा मेंनाय मोनदांनो हागौ। मोनाबिलियाव मोजां खौरां मोननायनि जाथावना दं। नोंथांनि गोसोआव गोदान बिथांखिफोरा जोनोम जागोन। फिसा-फिसौ नाजानायफोराबो मोजां फिथाइ होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गलापि गाब। वृषभ राशि। दिनै धैर्यआ नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि बिथिङा सिगांनि बादि समानथि थागोन। खामानि थिलियाव नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। न'नि आबहावाया गोजोनथाव जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोजाम रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जानायनि जाथावना थायो। फरायसाफोरनि थाखाय समा मोजां जागोन। सावस्रिया मोजां जागोन। साननि उनाव खावसेया नोंथाङा गोजोननाय मोनगोन। सोरबा मोजां मोनग्राजों मोजां सावरायनाय जागोन। गोसोआरि दिदोमथि थागोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव साननो हायो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि। दिनै गोदान खारिथिया मुलाम्फा गोनां जागोन। फोनांजाब रोंग'थिनि गेजेरजों खामानिफोराव दावगानाय जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि फिसा-फिसौ खाबुफोर ओंखारनो हागौ। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां थागोन। लोगोफोरजों गोसो बोनो हानाय सावरायनाय जागोन। सोरजिलु सानस्रिया बांगोन। सानजौफुनि उनाव गोदान जाथावनाफोर ओंखारगोन। दावबायनाया जाथावना जानो हागौ। फरायसाफोरा जर'खा मुलाम्फा मोनगोन। गोसोआ गोरों मोनदांगोन। मोनसे गोदान दिथा रोखा जागोन। गोसोआ मोनाबिलिसिम थागोन। साना जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला। खाफाल गोनां अनजिमाया जादों 41 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें फिरोजा गाब। कर्क राशि। दिनै गावनि गोसोनि मोनदांथिफोरखौ दबथायनानै लाखिनाया मोजां जागोन। नोंथांनि खामानि थिलियाव लासै जौगागोन। नखरनि हेफाजाब थाबाय थागोन। रांखान्थियारि बिथिङाव समानथि थानाया गोनांथार। लोगोफोरनिफ्राय मोजां बोसोन मोनगोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। न'आव गोजोननि आबहावा थागोन। मोनाबिलियाव गोसोआ गोरों जागोन। मोनसे गोजाम जेंनानि सुस्रांनायनि राहा मोननो हागौ। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जानाया बांनो हागौ। सानफ्रोमबोनि खामानिफोरा गोरलैयैनो जोबगोन। फोथायथि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै फोथायनाया बांगोन। खामानि थिलियाव गोदान मोनफुंनो हागोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। नखरनि सुबुंफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि जागायनो हागौ। दावबायनाया मुलाम्फा जागोन। मोनाबिलियाव गोजोननाय मोनगोन। गोसोआव थुलुंगाखांनाया थाबाय थागोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबआ जादों सना गाब। कन्या राशि। दिनै साजायनानै खामानि मावनाया मुलाम्फा जागोन। रांखान्थियारि हालोदा दिदोम थागोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोननो हागौ। नखरनि हेफाजाब होनाया सोलिबाय थागोन।
सावस्रिया सरासनस्रा थागोन। मोनसे गोदान बिबान होनो हागौ। गोजोननाया मोनाबिलिसिम थागोन। सासे गागि सुबुंनिफ्राय सुबुरुन मोनगोन। गोसोआ सिरि जागोन। गुसुं दावबायनाया जाथावना। खामानियाव सोलिबाय थानाया थाबाय थागोन। साना बाहायजाथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। तुला राशि। दिनै समानथि गोनां थिरांथाया मुलाम्फा जागोन। खामानि थिलियाव गोदान खाबुफोर सोमजिगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजां थागोन। लोगोफोरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। दावबायनाया गाहाम जानो हागौ। रमान्टिक सोमोन्दोआव गोदै थागोन। गोसोआ खुसि जागोन। सानजौफुनि उनाव मोजां खौरां फैनो हागौ। सावस्रिया मोनसे गोदान लामाजों जौगागोन। साना मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै धैर्यआ नोंथांनि देरसिन गोहो जागोन। खामानि थिलियाव जौगागोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन। नखराव सुखु गोजोन थागोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। नोंथाङा माबा मोनसे धोरोमारि हाबायाव नांथाबगोन। मोनाबिलिया गोजोनथाव जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। मोनसे गोदान बिथांखिया जाफुंसार जानो हागौ। गोसोआव दिदोमथि थागोन। समा मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों मै गाब। धनु राशि। दिनै खाफाला नोंथांनि फारसे थागोन। रांखान्थियारि खाबुफोरा नुजाथिगोन। नखराव गोजोन थागोन। फरायसाफोरा मुलाम्फा जागोन। सावस्रिया मोजां जागोन। दावबायनाया मोजां फिथाय होनो हागौ। साना मोजां जागोन। मोनसे गोदान सोमोन्दोनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। खामानि थिलियाव गोदान गोहो थागोन। थाबथानाय खामानिया दावगागोन। गोसोआ खुसि जागोन। साना मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। मकर राशि। दिनै खस्थ'नि फिथाइ फैगोन। फालांगियाव मुलाम्फा जानो हागौ। रांखान्थियारि थासारिया जौगागोन। नखराव समानथि थागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। मोनाबिलियाव रिलिफ फैगोन। समाजारि मान सन्माना बांनो हागौ। गोजाम खामानियाव जाफुंसार जागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। गोसोआ सिरि थागोन। समा नोंथांनि फारसे थागोन। साना बाहायथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों मुगा गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान सानस्रिफोरा मुलाम्फा जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। सावस्रिया मोजां थागोन। दावबायनाया गाहाम जानो हागौ। गोसोआ खुसि थागोन। खामानि थिलियाव जौगागोन। मोनसे गोदान बिथांखिया जाफुंसार जानो हागौ। समाजारि सोमोन्दोआ बांगोन। मोनाबिलियाव गोजोननाय मोनगोन। गोदान गोहोआ थाबाय थागोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। मीन राशि। दिनै गोसोआ गोजोन थागोन। नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि थासारिया जौगागोन। धोरोमनि फारसे गोसो गुदुं जानो हागौ। सावस्रिया सरासनस्रा थागोन। साना गोथार जागोन। नोंथाङा सिगांनि माखासे खामानिफोराव जाफुंसार जानो हागौ। लोगोफोरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। फोथायथि बांगोन। गोजोना मोनाबिलिसिम थाबाय थागोन। गोदान थुलुंगा मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।